बिहा गाबफ्रामलायलायबाय बेना गाबलायबाय मा राब्बायया वेलकाम बेक माय इउटुब चेनेल दायो जों आदामोनाव थांनो नागिरदों दंफां मिलाव दंफां मिल नुनो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय आरो बेलासियाव जों आदै बेंलाइखौ बिदाय खालामगोन दायो आं बाइक सालायगोन लोगोफोर ओमफ्राय मेंबाथाय बाबा सालायगोन दानिया थांदिनिसैथ' लेट्स गो श्रीरंगपटना आदामोननाव दंफां मिलाव बिथाङा दिनै सालायसिगोन गारि सान्देया बसुमतारिया गारि सालायगोन दिनै बाइक सालायनानै जों बिराद गोजान जायगायाव थांनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला बैयाव माखासे जोंहा माबाफोर दङ बिदानाव थांनो नागिरदों बिदानाव गाबायबो नै सालायसिगोन सोरबा गाखोनोसै आंबो गाखोनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन नायलांदो जों माहाय थाङो लोगोफोर नै बिथाङा सालायबाय बाइक सालायलांबाय बिखौनो गाखोदो नोंथांमोना बेखौ नुदोंना लोगोफोर बे खुसेरखौ सुगार फेक्टरियाव लांसैलाय नै बुरजा लाखादों खुसेर लांलायबाय नै खुसेर लाखादों मोसौआ लोगोफोर पेट्रल पाम्पआव दोनदों मडेल स्टाइल नैथिंजाय गार्डेन दङ जा साइज लोगोफोर सानसेया बेबायदि न' बानायगोन नै न'आ इउटुब फैसा मोनबा आं बिदि न' बानायगोन जा साइजखा जों न'निफ्राय फैयै हाइवे मोनफैबाय लोगोफोर अंदर जाने वाली हूँ अंदर वाह अंदर तो बहुत अच्छी है यही है हमारा भैया जुजाया बाय थांजोबो
हायो नै नों फिसा फिसा हायो बेबायदि हायो बाहाय ओमफ्राय बै गिदिर हायो आरो मा देखो so gede Jepang इधर देख कितना बड़ा वाला है cucunya abi nuos salah jamu tani di salah oh 미신고 जाहैबाय फंबाया नै खानाया माबायदि सिनजादों नायनो आदि बेंलायनो गस्ला लांनो नागिरदों अबेया साइज गोलावद्राय मानसियानो हायथाथा गुसुं दंना बैथिंजाय बे दखानाबो केनसेल जाबाय मोजाङानो नङामोन दस्रायाव नायनोसै जों बाहायबो नायबावनो नागिरबाय जों आदै बेंलायनो गस्ला बक्सेस लांनो नागिरदों सारप्राइजलि थांसिगोन आदैया जों न'निफ्राय जा दुखुनि खोथा हगारहरनो बाबाय आं आदैखौ वाव ए देखो कितना सुंदर सुंदर है मेरे को तो सब लेने का मन कर रहा है कैसा मिरर है ये वाला पसंद आ गया ये वाला कलर दिखाओ इतना बड़ा सबके लिए नहीं थोड़ा छोटा दो छोटा बोला तो थोड़ा छोटा दो हाँ ये कपड़ा चलेगा सच ने चलो इसमें निकालो ये साइज मजा अच्छा है पसंद आया कैसा है अच्छा है हीरोइन जैसा है कैसे दिख रहा है मैं इकडे मग लागतो जाबाय हाय मांख्रि दालि जहलजों ओमफ्राय दाउ लकेल भाजा ओमफ्राय ना दंबावो दिनै बेंलाय फंबाय थांनायनि बिदाय जागोन ना दङ दाउ लकेल दं दालि दं गारि बेंलाय ना ओंखाम जानोसै नो दाउ लकेलजों ओंखाम जानोसै सानैजों जायोमोन दा बाबाय हारसिं जाफिनसिगोन दालि ओंख्रै ओमफ्राय बेदर ओमफ्राय ना नालेंखर साखनि दाउआ लकेल नङालै फारामसो होनदों माबायदि मोनदों थांनो नागिरनायावलाय गैला लांदां मोनसिगोन खावसे गासिगोन मिथिखायानो थांनायनि सम जालायबाय बिदाय लानायनि सम जालाय ओमफ्राय गैला जोंना दैया खालि जासिगोन उडुपियाव थांसिगोन मालाय गोजानाव ओमफ्राय नोगोर साइज जायगायाव ओमफ्राय दैयाबो नोगोर साइज बैहाय मानि निला जोब आरो मा सागोरनि दै जोंबो देनां थांगोन मा दिलाबाय नै दे आदै बेंलाय थांनायनि माबोरै मोनखो गोसोखौ बुंदोलाय एसे मोनसिगोन थांबाय नालाय आरो माथो एफा गोबाव थाफैबाय नालाय लांदां मोनसिगोन साननै सानथामसोआ बावसान्दिया आरो माबाफोर आदै बेंलाय थांनायनिफ्राय जोंहा खालि जासिगोन नङा
लांदांनो माबाफोर फैनायनिफ्रायसो जोंना एसे इउटुब चेनेला जौगादोंमोन बेंलाय फंबाया बिदाय लानो सानबाय बिनिफ्राय दा बिजियाबो गंथाम थुनाय जाबाय नालाय दा एसे हामनाय मोनबाय मा हामजोब्बाय दा गुबुन दाबसे जायगायाव जायखारलांसिगोन बियो बिनि बादै नोंथाङा मा बुंनो सानो आङो माने थांनायाव एसे दुखु मोनबाय आरो मा आदै थाबासो आंहा गासिखौबो रोंजोबोमोन गासिखौबो फोरोंनानै गालांजोब्बाय आदैया आंथ' जेबो रोङामोन ओमफ्राय आदैखौ खुलुमबाय मोनसे इउटुब नोंथांमोनावहाय नुनो हागोन आंनि सेकेन्ड चेनेलाव नोंथांमोना बे सेकेन्ड चेनेलाव आरो नुनो मोनबावगोन बियो जाहैबाय रायलायनाया हिन्दीसो बर'नि नङा होमबाबो नाजाबाय थागोन ओमफ्राय आं कभार डेन्स लाबाय थागोन बर'नि मोसानाय ओमफ्राय बर'नि मोसानायालाय नाजानांगोन नोंथाङा जेनेबा जोंनाव फैनानै माबायदि मोन्दों आरो माबायदि गोजोननाय मोन्दों आरो माबायदि साबसिननिफ्राय हामसिन आरो जाजाबावनो लुबैदों नोंथाङा नोंथांनि लाइफआव बेखौ बुंनो हागोन नामा एसे दा जोंनिफ्राय थांनायनि माबा मोनसे खोथा बुंनो हागोन नामा फाग्ला बिदिजों जायो जागोन बेना बमाखौ दिनैनिफ्राय गिखांबाय दाख्लैबो बमाखौ गिदों गोग्लैखादों आगदावखालायबाय जलदब मैयाथ' बेयाव जौसो दङ अन्थायाव जौसो खादों मैया बेयाव प्लास्टिक होनायखौ ग्लास होनानैनो गिखौसो मानसिया बिरादनो दाथ' बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों आं बियादैफोरजों लोगो मोननानै आरो ज' ज' भिडिअ बानायनो मोननानै जोबोद इन्टारेस्ट मोनदों आं बेयाव फैनाया सप्ताथाम जाबाय ओमफ्राय बेयावनो थाबाय जाबाय लोंबाय सप्ताथाम जाबाय ओमफ्राय सप्ताथाम जानायनि उनावहाय दिनै बिजिनि कर्सआबो जोब्बाय दा आङो गुबुन रायजोआव थांनो ओंखारबाय दा बाजैमोन ओरै नानिमोन जोबोद खस्थ' मोनबाय जानो हागौ संनाय खावनायफ्राव आंनि थाखाय जिसपिनि बादै माखासे खोथा बुंनो हायो नामा आरो बेयाव फैनायनि मेन जाहोनानो जाहैबाय जोंखौ गोजौआव दिखोग्रा सान्दियानानि सनियानानि आंखौ साथामखौबो गोजौआव दिखोग्रा मेनानो जिसिबि दा बिनि ड्राइभारानो जाहैबाय सान्दिया बेनो जाबाय जिसिबि जाबायरा नोंथाङा नोंथांनि बे बिजि थुनायाव माबा मोनसे हामनाय हामिखौ खोन्थानो हागोन नामा हामनायाथ' दा इसिबां गैला नर्मालाव फैबाय दायो एसे एसेल'सै ओरै गोदोनाखं ओरै दङ एसे बेयावल' मानसै इसिबां गैला मोदोमाव सिगां जेरै मानोमोन ओरै गैला नर्माल जाबाय आदसा मुलिफ्रा लाखाजोब्बाय ना मुलिया सोजोबखाबाय बेंकआवहाय दा बेखौ जोबजासिम लोंहैनायसै फुनहैनायसै ओमफ्राय बिनि उनावहाय मा फोरमान मोनबावो नायनोसै आदसा दानिया जाहैबाय खुलुमनाय दे खुलुमबाय आरोबाव होबाव दे आरोबाव र' सानैबो खुलुमनायखौ दहाय गस्ला बायनायखौ होख्लायबायबो नै गस्लाजों गिफ्ट हरनाय जाबाय गाननानै फिसाजोसो मोनबावबाय आंनो जा थोन जा साइज नुदों दा उडुपियाव थांनानै बा सिख्लाफ्रा बिराद फसायसिगोन बेखौ बडि काट्रा नुखाबाय सलमान खाननि बाप नुखाबाय नोगोर साइज नुखादोंलै गस्ला गिफ्ट होदों बेखौ आरो खारदैबो लाबावबाय खारदै बेजों दुगैहैगोन नै बे नोंगौ थांनांगौ बेजों दुगैनांगौ बे सिथर गोनां खारदै लाबाय जोंनाव खारदै दंमोन सबाइनि दुगैबाय बे खारदैजों दुगैलाना सेम्पुआनो बायनाङा नोंथांनो खोन्थाबाय आं नोंथाङाबो ओरैबायदि साफा जायो खानाया नोंथांमोनाबो इउस खालामनो हागोन नोंथांमोनाबो खालामनानै फुननो हागोन बे माबानि साबसिन बे थालिर देंग्रानिया थालिर बिलाइना बियो साबसिन जायो खर' लोबनायाव सबाइनि राबे खानाया गालांनानै हारसिं ओमफ्राय सान्दियानि गस्ला बायनानै जोबथा थोन जाखायो आखान्थियाव नायला गोरलैफोरनि बायदिसो नुयो हिन्जावफोर गानग्रा बायदिसो उदै गेन्द्रा नुलायखाबाय थांनायसै बाजै दे जानाय लोंनायफ्रासो मोजां जेबो नङा आरो मालाबा लोगो मोनलायफिनगोन जेब्लानाखि जिउ जोबमा अब्लानाखि लोगो मोनलायफिनगोन मालाबा थांसै थाङो दा ससे नै गाफ्रामलायबाय बेहा गाफ्रामलायलायबाय बेना गाबलायबाय मामुआ जोंना एन्जर मामिया थाबायगासिनो नै जोंना थांसिगोन बास स्टेन्डसिम लोगोफोर आदैया थांसिगोन जों बेखौ बास स्टेन्डआव थांनानै बाय बुंनो थाखाय जों दोनलांदों दानिया दोनफै सफैबाय जों बास स्टेन्डसिम बासखौ नेगासिनो दं जोङो लोगोफोर दाबो फैया बासानो नै
बास नेगासिनो बास नेगासिनो लोगोफोर दा गुबुन जायगायाव थांनोसैलाय दा बास मोनबानो हिउ थांसिगोन बासआ फैलायबाय नै जोंना थांसिगोन जोंना आदैया बिदाय जानोसै बाय फैबाय नै रबिन्द्र बास Udah. Oh, iya. Dulu Phone udah. थांबाथाय फन हर बाय बिदाय लाबाय जोंना आदैया दाना बेखिनिनोमोन जोंना भिडिअ'आ ओमफ्राय दानिया जों दोनथ'नोसै जों कभार डेन्स मोसागोन हास्लाबाबा मोसाया लोगोफोर ओमफ्राय जों नङाबा गाबोन मोसागोन टाइम मोनोबा बिनि उनाव साननैसोनि उनाव जिसपि सालायनाय नुनो मोनसिगोन नोंथांमोना नेनानै थादो नोंथांमोना आंनि जिसपि सालायनायखौ नायनो लुगैदोंबा बिदायनि भिडिअ'आ बेखिनिनोमोन ओमफ्राय आदै बेंग्लाया बासजों थांबाय ओमफ्राय जोंबो न'आव थांगासिनो ओमफ्राय भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो कमेन्ट शेयार खालामना हो ओमफ्राय आदै बेंग्लाया हिन्दी चेनेल मोनसे खुलिनानै गालांबाय एसपि बड' गार्ल्स सेकेन्ड चेनेल नुनो मोनगोन लोगोफोर उनाव जोंना भिडिअ'आ बेखिनिनोमोन बाय लोगोफोर